नै लोगोफोर बङालि बुरिसो जानानै दं दिनै। हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फेसबुक फरायनो लांनाय जालायबाय। नै आं दिनै मा गानदों लोगोफोर? नै लोगोफोर बङालि बुरिसो जानानै दं दिनै। ओमफ्राय नै आं दायो बारान्दायाव दंफैयो आरोना लोगोफोर। दिनैथ' सुनिबार नालाय मानसि थांलाय फैलायानो जोबखाया हाथाय नालाय हाथाय दिन नालाय जि मानसि थांगासिनो नै। थगल मानसि थांखांबाय दानिसो गोजा गोथां मालाय जि मोजां मोजां ड्रेस गाननानै थांबाय। दाथ' दैज्लां बोथोर जोबबानो फुजा फैथारसिगोन जि बनास थाखा मोननायजों मालाय हाथायाव थांसावसिगोन मानसिफ्रा। बिथिंनि आरोना बिथिंना बङालिफोरा। ओमफ्राय नै लामाया लोगोफोर नै हाग्रा जाजोब्बाय। नै लामाया लोगोफोर नै मानसि थाबायलांगासिनो ना बेनो आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय ब्लग भिडिअ ओरैनो थास्लायस्लाय ब्लग भिडिअखौनो लाबोनो साननानै लाबोलायबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामदो। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर हासबेन्डआ माबा लाबोलायबाय नायनोसै जुथा खोमा नै जुथा खामानि मावनायनि जुथा आरोना खामानिनिफ्राय मोनबोनाय जुथा नै बियो। नै दिहुनबाय आरो आङो जुथाखौ जि रोजाखा नै ओमफ्राय थिखोनोनो हालायलाया नै जि गिलिरखा। खामानिनिफ्राय मोनबोदों आरो मानो होनबा फ्रि राननानै हरदों आरो खामानियाव नांगौ नालाय। माइरं ओमफ्राय आरो साहापातबो मोनबोयो मासथ' मोना मासनि उनाव मोनो खोमादां। ओमफ्राय नै दिनैबो जुथा मोनबोलायबाय ओमफ्राय आरो लंपेन्ट गस्लाबो हरो आरोना। ओमफ्राय आरो माइरङाथ' फ्रिखा मोनबोलायबाय आरो लोगोफोर मालाय नै। ओमफ्राय बे भिडिअखौ मैयानो खालामनायमोन आरो आं दिनैथ' नाइटि गानदों बङालि बुरिसो जादों नालाय। जि खारलांखायोसो नै हासबेन्डआ मैगं लाबोदों आरो बेखौनो लांफैदों आं। ओमफ्राय राजाया इथिंसो खारलांबाय बेलेगथिंसो। माबालाय थालिर थाम्फै नङा बे गागानोसो नागिरदों माबाया बुस्थुआ। थुदो थांसै जा माबाय लादो आमोन फैदो नै दादै सबसो नै दाउदैसो दं बेयाव नै। हासबेन्डआ बाजारनिफ्राय मेथाइ लाबोना होफैदों आरो नै बाजारनिफ्राय मैगं लाबोबाय। खरसायानो मनासे जाखायो नै लोगोफोर। थालिर लाबोबाय राजा थाइसे जाखांबायानो नै। ओमफ्राय नै बेदर लाबोबाय ओमफ्राय आरो मैगं मैला लाबोबाय आलु पटल सबाय बिमा लाबोबाय। नोंबाबो थांसै न नै नेलानो माबाया जाथा मानो गालांबाय थाखो? गाखोथ' मानो थगायबाय थाखो? राजाजों मालाय बिफाजों बेरायनो थांनो नागिरदों खामानिनिफ्राय फैखांनानै फिसालाखौ बेरायनो लांसिगोन नै। बेरायनो होनबाथाय राजाया सामफ्रामबो थांखायो आरो गारि गाखोनो होनबाथाय सामफ्रामबो थांखायो आरो। थांबाय मालाय ओमफ्राय आंहा ओंखाम ओंख्रि संनायाव नांथाबनोसै। दिनैसो फार्स्ट टाइम बहलजों आलु आरो बे बोसोराव लोगोफोर दिनैसो लाबोदों। ओमफ्राय नै ना फिसाजों संसिगोन आरो लोगोफोर बेखौ सुना लाखांखाबाय। दायो संख्रि आरो हालदैबो लगायनानै लाखांबाय आरो आङो। दायो नै एवनोसै सारायाबो दुंबायानो नाखौ हरनोसै आरो आङो लोगोफोर। ना फिसा नालाय बांद्रायबो एरजाबाय थाया मानो होनबा गेब्लेजानो गिनांगौ। गेब्लेजानो बिराद गिखायो आं ना एवबाथाय। ओमफ्राय नै दायो जाबाय आरो एसे गोरान फ्राय बायदि जाखाबाय। ओमफ्राय दायो खांनानै दोनसै आं लोगोफोर नै मोजां जाखाबाय। माने होमबाबो ओंख्रियाव होनायनि जाबाय आरोना गोरान जानाय जायाखैब्लाबो ओंख्रियाव होजानाय जाबाय। ओंखायनो दोनसै आङो खांनानै दोनथ'बाय आरो लोगोफोर नै। दायो नाया फ्राय बायदि जाखाबाय आरो एसे। ओमफ्राय दायो सामब्रामखौ एवनानै बहलखौ हरखाबाय आं डाइरेक्टनो।
बानलु हरनोसै दायो नै बानलु एसे राजायाबो जायो नालाय दाना ओंख्रिखौ बांद्राय गोसा होजाला हालदै हरबाय ओमफ्राय आरो संख्रि हरबाय लोगोफोर ओमफ्राय दायो संबाय थानोसै दायो ओंख्रिखौ दसे खोबना दोनहाबनोसैलाय खोबाबानो जाखाया नङा होमबा ओंख्रिया दसे खोबनोसै आरो दसे एरना लानानै खोबनोसै नै दायो खोबबाय आरो लोगोफोर नै दायो एसे नायलायबावनोसै ओंख्रिखौ माबायदि जाखोथाय दायो एरना होनोसै खोबना दोनबावबाय दसे ओमफ्राय दायो नै गावनि दै ओंखारगासिनो बहलाथ' बिराद दै ओंखारखायोना एसे गोरलैखायसो बांद्राय ओंखारबावनाय नंला बेयाव ओमफ्राय एसे रानायबाथाय बिराद दै ओंखारखायो आरो बहलाथ' नोंथांमोनाबो मिथिखायो नङा होमबा बेयो दैखौ रानहोग्रोनोसै आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय दसे खोबहाबना होबावनोसै नै दायो आरो आं बोखारना नायबावबाय ओमफ्राय रानथाबहांबाय आरो दैया एसे मोजाङै एरना लाबाय आङो ओमफ्राय रानथाबां जाबाय नालाय दायो दै हरबाय आरो लोगोफोर नै दायो दै होबाय दै होखांबाय नालाय खोबना होबाय आरो लोगोफोर दायो गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय नैबे ओंख्रियाव होनाय नाया ओमफ्राय बै मोनसेया भाजि जानाय आरोना ओमफ्राय नैखौ ओंख्रियाव हरबाय आं लोगोफोर रस ओंखारनायनि एसे गोबावनो गोदौ होनोसै ओंख्रिखौ बहलजों नाजों संबाथाय मानो होनबा गोदै जायोना ओंख्रिया गोथाव मोनो आरो ओमफ्रायो एसे गोबाव गोदौ होना लानोसै होमबासो रस ओंखारगोन नालाय ओंख्रिया ओमफ्राय नै गोदौगासिनो ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर जि गोबाव गोदौ होखाबाय आं लोगोफोर रस गोनां जाबाय खोमा आंनि ओंख्रिया नै लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं आरो दाउ बेदरजों आलु आरोना भाजि एवनानै लाबाय बिथिं टेस्टि नुखाबाय लोगोफोर नै जानोसै दायोथ' ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय ओमफ्राय दिनै जानायखौ होथ'ला लोगोफोर भिडिअखौ मानो होनबा जानायखौ होबायानो थायो सानफ्रामबो ओमफ्राय दिनै होथ'ला आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंबालाय आरो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर